माबा मा होनो आंगुर अच्छा फिथाइ एसे मेथाइ एसे लानानै ठीक फैफालायोमोन है हरनि 2टा 3टा 4टा बिदियावसो रुमाव फैयोमोन बियो बाइकजों दोनबोलाय लांलाय खालामलायोमोन इखो डेन्जार गाज्रि हेमाया सोर सोरनि लोगो सोर सोरनियाव नाम्बार दङ सोंहरबानो जाबाय नंखाय सानदोंबा The next day. ओइ मादारचोद नों बेसे लायो माने मा होननाय जादों बेलाय गुन्द्रा दानो लाजिया नामा जों फानग्रा बायदि नुयो नामा हेल' रायजो राजा नोंथांमोनखौहाय आंनि गोदान भिडिअ फिन खेबसे बयखौ बरायबाय रायजो राजा नोंथांमोन जे नोंथांमोना बे बुद्धिखौहाय जे थामलिना मोनथिखाबाय दा बे सिख्लायानो जाहैबाय रैसुमै दा बेबो हाबा जाखानायसोनो नोंथांमोन जों मोनथिनो मोनदों हाबा जाखानाय मानसि जे बे हिमा होननाय बे आइजोखौहाय बे हिमाया गथ' सानै गोनांखानो फिसाला गोनांखा दा बेखौ फोरमायदों आरोखि दा जोबोद जोंनि बर'नि माखासे आइजोफोरा आलाय सिलाय गुबुन जायगायाव थांनानै जे बेफोरबायदि देहा फालांगि खालामनाय बेफोर सोराङाव फैनाया जोबोद लासिं सिंनि बाथ्रा आरोखि नोंथांमोन जोबोद लासिं सिंनि बाथ्रा लाजिनांगौ आरोखि दा बे हिमायाहाय जे बङाइगावबो जे रुम दङनो बेफोरबायदि खोनादों दा बे खिथाग्रा मानसियाबो बेबायदिनो सेम मानसि जागोन सेम धरननि मानसि जागोन मानो होनोब्ला बे खिथाग्रा मानसिनि साइस बाइस गावसिनिनो लोगो जे माबा मोनसे दाय जानानै बेफोरबायदि कन्ट्रभार्सि भिडिअ फैदों खोमा गावसिनि लोगो बियो दा बिसोरो ग्रुप दङ दा जोंनि गासिबो बड' एस'सिएसन दा बेंगालराव दं बिसोरो बेंगालरनि बड' एस'सिएसन बिथांमोनहा दा बिथांमोनखौ नागिरनांगौ आरोखि दा बेंगालराव सोरबा कानाडा हौवाफोरजों थांबाय थायोनो मायो दा बे हिमाखौहाय बुंदों आरोखि दा बे रैसुमैया गावहा माबायदि गावनि आखुवा माबायदि दा मालायखौ बखिगासिनो दं मालायखौ गाज्रि गाज्रि बुंदों दा बेखौबो जों माबा माबि खोनादों आरोखि बेबो सासे जे फालांगि खालामग्रा नामा जे रायजो राजाफोरनि सोंथि आरोखि नोंथांमोन नेर्सोन औवारि बिथां बे नेर्सोन औवारि बिथांखौहाय जे नोंथांमोना सिनायखायो बावैसो सिगां गोबां जे बिथांनि आंनि गाज्रि गाज्रि भिडिअ फैदों जे समायबो लाबाय बिथाङाहाय निमाहाबो बिबाय कमेडि भिडिअ बानायदोंमोननो बिथाङाबो दा बिथाङा माखासे रिप्लाइबो होदों आरोखि बेखौहाय जे नोंथांमोना बे रिप्लाइखौहाय एसे खोनासंगोन आरोखि जे बिथाङाबो सैथो बाथ्राखौनो बुंदों आरोखि नोंबो गन्थङाव नाथेर गानलायनाय जाबाय नालाय मानसिफ्रालाय फाग्ला खोमा सानबाय बियो सासिखौ मिथिबाय नोंनाबो जि जाया गन्थङाव सना गानलायबाय गावहा बिदियावनो फाग्ला बायदि होनहरजाबाय बियो सनाया खुनानै दोनथ' नानि खोमायाव गाननांगौखौ गन्थङावबो आलायबाय नालाय गावना ओंखाय फाग्ला खोमा होनजाबाय बियो दा नोंथांमोन बे रैसुमै जे सना गानलायनाय नङा होमबा गन्थङाव सना गानलायनाय दा गन्थङाव नाफामफोरसो गानो हिनजावफ्राथ' दा सनाखौथ' गाना गन्थङाव दा जोंनि साइस बाइस बिथांनि महर मुस्रिखौ नायोब्ला दा बिथाङाबो जेरै हिमाखौ बुंदों थिग गावबो बेबायदिनो सेमखौ जों हमनो हायो आरोखि जे मालायखौ बखिग्रा मानसिया गावबो बिदिनो जाखायो नोंथांमोन गावनि महर मुस्रिखौ नायनानै मोनथियो गावनि आखलखौ नायनानै मोनथियो दा गावबो बेंगालराव दंहैयो खम जारला नोंथांमोन बेंगालराव थानानै जे बेफोरबायदि भिडिअ बानायनानै जे हगारनो हालायलायनाय आरो जे बर' हिनजाव बर' आइजोजोंनो बेफोरबायदि जे कन्ट्रभार्सि भिडिअ लाबोबाय थानाय समाजनि बेरेखा जे गाज्रि भिडिअ जे गाज्रिनि सायाव जे भिडिअ लाबोनाय जे देहा फालांगिनि सायाव भिडिअ लाबोनाय दा बेफोरखौ गासिबो साथिबो हगारना आरोखि दा हिमाया बेंगालराव दङनो आरो बे रैसुमैयाबो बेंगालरावनो दङ दा बिथांमोनखौ बेंगालर बड' एस'सिएसना थाबैनो नागिरनांगौ आरोखि बिथांमोनखौहाय थाबैनो खौरां लानांगौ दा बेफोरबायदि समाजावहाय ससियेल मिडियाआवहाय गाज्रि मोनसे बिबुंथि लाखिनाय जे नायजाथावै जे बेफोरबायदि भिडिअखौहाय जे नुयोब्ला गोबां सोलोंगोन आरोखि गोबां सोलोंगोन जोंनि दानि उइन जेनेरेसननि उन्दै उनला गथ' गथायफ्राहाय दा नोंथांमोन गोबां मानसियानो गोबां जे रायजो राजा बिथांमोनानो जे जायफोर सिनायो बे हिमाखौ बुंग्रा बे रैसुमैखौहाय बयबो सिनायो होनदों आरोखि जे बिथाङाबो बेबायदिनो देहा फालांगि खालामग्रा होननानै सोरबा सोरबा बुंदों आरोखि आरो सोरबा सोरबा जे कमेन्टआवबो फोरमायहरदों जे कमेन्टनि गेजेरजोंबो बुंहरदों आरोखि जे कमेन्टआवहाय बेफोरबायदि बुंग्राया थाखायो
थानाया थाखायो आरोखि बाट गावनि आखल आखु गावनि गियान गैयिनि थाखायसो बेफोरबायदि जे कमेन्ट लिरनानै हरजादों बे मोनसे आरोखि नोंथांमोन दा बेफोरबायदि लेथ्रा भिडिअ दा लेथ्रा मोनसे बाथ्रा बुंनाय ससियेल मिडियायावहाय जों बेफोरबायदि भिडिअ नुबाय थायोब्ला जोंनि समाजा मा जालांगोन थारैनो गुबुंले जालांगोन जोंनि समाजा रेसपेक्ट होनाय थानाय नङा डिसिप्लिन होनाय थानाय नङा गिदिर उन्दै डिसिप्लिनखौ रावबो दोनलायनाय नङा आरोखि गावजों गाव जायनो हायो बेनि कन्ट्रभारसि गोसो जाबानो भिडिअ लाबोदलानाय दा बेफोरबायदि जे थासारि जे देहा फालांगि खालामनाय जे बर' हिन्जावफ्रा दा नोंथांमोन भिडिअखौ आं बारा गोबाव लाबोनो सानाखै दा आं जोबनायाव बेखौनो बुंगोन बिसोरखौहाय थाबैनो हमनांगौ आरोखि बे रैसुमै आरो हिमा गासिखौबो हमजोबनांगौ आरोखि मोनसे जायगायाव हमनानै सोंथि खालामनांगौ आरोखि बिथांमोनखौहाय बेनो आरोखि नोंथांमोन आरो नोंथांमोनाहाय भिडिअखौहाय हाजासे शेयार खालाम आरोखि हाजासे शेयार खालाम जाहाथे बयबो नुयो आरो बर' एस'सियेसननि दैदेनगिरिफोराहाय नुनानै बिथांमोनखौ खबर लायो दा बेनोसै आरोखि नोंथांमोन गोजोन्थों हेमायासो मिथिबाय जोंनि माबायाव रुमाव फैफानानै जोंनि रुमाव सप्तासे बायदि थादों आरोना सप्तासे थानानै सोरबा लकेलनो सोरबा कानाडा एकदम बेफोरजों नाम्बार लायै लायै सोरनावबा बहाय मोनो नाम्बारखौ मिथिया आरोना ओमफ्राय बारायाव थाङोमोन इयो 500 हाजारसेयावनो फानहैलाबायोमोन माबा मा होनो आंगुर फिथाइ एसे मेथाइ एसे लानानै फैफालायोमोन हरनि 2टा 3टा 4टा बिदियावसो रुमाव फैयोमोन बियो बाइकजों दोनबोलाय लांलाय खालामलायोमोन इखो देन्जार गाज्रि हेमाया सोर सोरनि लोगो सोर सोरनियाव नाम्बार दङ सोंहरबानो जाबाय नंखाय सानदोंबा बङाइगावनि रेन्डियो बङाइगाव फिसासा रुम दङयोना 3000 ना 2500नि न'आव हाबा जाखांबाय इयो ओमफ्राय न'आव थानो हाला गथ' 2 दङ इहा लावथियाव हाबा जादोंमोन गोबावथारसै हाबा जानाया उन्दैयावनो हाबा जादों ओमफ्राय बारा मोजां संसार जायाखैनो इयो ओमफ्राय उन्दै फिसालाफोर हौवा 2 दंमोन ओमफ्राय फिसा हौवा 2खौ गारनानै फैनानै मालाय हौवाया दाख्लै हाबा लाफिनबाय हिनजाव मोजां नायनानै ओमफ्राय दा बङाइगावआव हौवा सासेजों आरो लिभिंआव थाबावबाय लिभिंआव थानानै बेंगलराव दं हौवाया सासेबाव आरोबाव 3 गासै ओमफ्राय दा बे बङाइगावनिखौ गारनानै खारबोनानै बेंगलराव दंफैयो